Nah, jangan gilir nih. Dukung dong guys. Papa. Posta montremutu ini. Baik sih lambat ya nih. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायबाय दायो आं बाटासिपुराव दंफैयो आरो दायो गारिखौ नेफैगासिनो गारिया मोनफैबाय नै सिमेन्ट गारिया बेनो आरो बेयावनो दङ 400 पेकेट सिमेन्ट दा बेनिफ्राय बेयाव ट्रान्सफार खालामसिगोन आरो तिरपाल बोखारगासिनो नै बोख्लायहांबाय नै 70 tadi 70 oh 70 ke dilil दा बिथांमोना नै जुट खालामबाय थासिगोन 70 पेकेट जाबाय बेयाव दा नै बेखौ नाखौ लांग्रोसिगोन आरो दायो लांनानै बेखौ बोख्लायनानै फैलायसिगोन दायो आरो लांग्रोनोसै आं गारिखौ फिना लायबाय आरो दा नै न'आव दं आरो बिसोरो आइजों बागै आमाय दा लाङा नै मोनफैबाय दा जायगायाव बेखौ बोख्लायसिगोन आरो नेयाव नै बेयाव दङ आरो बेयाव दंखायो पुराना माल ओमफ्राय दा बेयाव जाबसिगोन आरो इथिं बेयाव जाबगोन आरो नै बेखिनिया सिगांनि माल ओमफ्राय दिनै मोनफैगोन 400 पेकेट दा बेखौ बोख्लायसिगोन आरो दा नै बोख्लायग्राफ्रा ब्रो नैलायबो बोख्लायग्राया देखाय दा Nah, gitu lah men. Coba aja tim saya. Jangan masuk situ. Jangan gilir nih. Dukung dong guys. Papa. गंसेया खालि जाबाय इयो आरो इयाव जिखिना दङमोन बे खालि जाग्रोबाय आरो खोनायाखै आरो दखाना ओमफ्राय बियो बिथिं आरो सेन्टारा जोंना सेन्टारा बेनो आरो नै खामफ्राम सेन्टार नांगौ बेखौ थाब बोख्लाय बेखिनिया होबावलायबाय आरो मोनसे बाना नायना मोनसे थिया नालाय हा थिया हा नंगौ आरो बहा मावदों नो अरुणाचल टिपियाव मानसि बारा लाखुनोसैलाय दे दाबो जाया Ayong Kartika ini gari video aku mana gak kenal kau mana coba गुफुंजोब्बाय होमबा हादोंना Hai guys, hayo आरो माबा दंबावनो 65 फैबावगोननो खननै जायो होमबा खनसे नांखानोसै मालाय दे थाब ओंखाम उखैबायलै सोर मोनसे मेथाइ लाबाखै टाउन निफ्राय दे होमबालाय बोख्लायनोसै ग्रे खालि खालामखांनानै दा दसे जिरायनो नागिरदों गाव गोलोमजोब्बाय न'खौ नै मानसिफोरनि अबस्थाखौ नायनो मारै जोबखो नै सेस ओमफ्राय मा लोंदो पानि ओइ ओमफ्राय माबा रिसिभ फैसा माबा माबि बुंहरदों माथो दे मालिक नै दै लोंनि र' दा गंसेबो खालि जाबाय बै गंसेयाबो खालि जाबाय आरो 130 पेकेट दंबावो बेखौ लायनो थांसै आरो दा बे लायबो जोब्बानो जोब्बाय दा बेनो लास्ट बे गंनैया बेखौ फुल खालामगोन बेखौ फुल खालामबानो जोब्बाय आरो दिनै बेखिनि माला बेखिनियानो लास्ट
खा केला बोख्लाय मेंनानै दा नै लास्ट गारि दंबावो गंसे बेयाव नैबेयाव दङ 65 पेकेट ओमफ्राय नै बिथिं दा जोङो थालिर जादों थालिर जागासिनो थालिर मा थालिर बा बियो गोदैखा सिनि बुरा बाहाया सिनि नंगौ नङा इयो सिनि साम्पा सिनियानो ना नै बसआ बेना रोंना नै हैद मालबग नङा जोंनि बस बियो सिनि साम्पायाबो बे माबा बेगर थायोब्रा बियो बेगर दङ हा थायो अबा अबा साइ एसे जानि थालिरखौ थालिर जाग्राफोरा नै सुपार गोदै बुंदांलाय जायसो जादों बिसोर मिथिगौ दा मा होनना बुङो बोख्लायजोब्बाय थिंबो बोख्लायजोब्बाय नैयाव दङ बेखौ बेलेगाव लांसिगोन लोगोफोर नै दायो ओंखाम जाना फैलायबाय सिमेन्टखौ बोख्लायखांनानै दा थांलायनोसै दा जोङो मोनसे बेलेग जायगायाव आरो माल एसे दंबावो बेखौ लानानै आरो धिकाजुलि टाउन फारसे थांसिगोन आरो जों दायो गाखोबाय गारियाव बस ओंखारबाय नै बेजों ओमफ्राय थांसै आरो दा जों थांग्रोनि माल हैग्रोनोसै दिखोनानै थांबाय थानोसै आरो दा लासै हेल' फैसा रख' थांबाय जागायबाय बै थांनि टाउनाव बै ओइ बे माइखौ दिखोदों लायनो जोङो बेखौ लांलायसिगोन आरो दा नै फुल जाबाय बियो दे बरनदो फैगोन फै क'क्राझार हाग्रा होनदों लामायानो गाज्रिथारना चलो बाय थांसै दाना टाउन धिकाजुलि टाउन दायो फैयै नै बाटासि मोनफैबाय जों बाटासिपुर टम स्टेन्ड बे स्टेसननि काउन्टार इयो पार्किं टम पार्किंआनो पार्किं नै टमानो जा ओइ लामाया नै दैया मादै खुरखाजोब्बाय नै बागानखौ सेस एसे गुवार बागाना थांजोब्बाय बेखिनिया गैखा लामाथिं फैना ना फिसा ओइ नै मादै दागा खालामजोबखादों हनै हरै इखिनिया बेबायदि दै जादों इयाव लाम जानो नै खोमसि नुगौलै बागान गेजेराव दंफांजों दंफांनो बेयाव मा जाखो अन्थाइ गारनांदो जे मानि अन्थाइलाय माथो मेटेलसो बबेदि ओइखौ लामाखौ बनायसिगोन स्कुला आरो गोदान बानायबावदोंना ना मडेल स्कुल नै बरिया बानायदों बागाननि बागान गेजेराव बानायनाय मडेल स्कुल दंबावो नालाय जोंहासो गैया नै दा मोनफैबाय जों नै मिलाव हाबसिगोन आरो दा जों नैजों हाबसिगोन राइट साइडजों ओमफ्राय बैजों थांबा ससे थांबावबानो धिकाजुलि टाउनखौ मोनगोन आरो दा जोङो मिलाव हाबग्रोनोसै मिलाव हाबनानै मालखौ गारग्रोनोसै ओमफ्राय बेजों थांगोन आरो दायो टाउनाव हाबजेनबाय आरो नै गेटआव नै एन्ट्रि खालामदों ओमफ्राय नैबे आरो अफिसा मिलनि अफिसा बेयावनो फैसा होनाय मा होनाय बेयावनो होजोबो आरो सब हाबबाय नै मिलाव जों नैयाव ब्रिज काटा खालामगोन ओमफ्राय मिला बैजों आरो नैबेजोंनो दं मिला ओमफ्राय नैयाव ब्रिज खालामसिगोन आरो नैयाव ब्रिज काटा खालामग्रोना लानोसै नै बेयाव काटा खालामबाय सोरनि नामाव माल गारगोन बेयाव काटा खालामसिगोन आरो दा नै खाजोना गारियाबो इयो बेयावनो खालाय जागोन आरो गारि गिदिर नांना दं दा बेखौ दिहुनखांबासो जोंनिया खालाय जासिगोन आरो दा नै दिरुंखौ खुलिगासिनो बेखौ खुलिखांबानो बेबायदि नायसिगोन आरो नै थिं गरसे बनसे मोनसे नायै नायै लांगोन आरो एनाय गुलाब दा फालियास मा जाखो बेखौ बोदोब्रा बेखौ बस्था मोनफ्रोमबो थुयो नै बायसे लांबाय थायो आरो नै नैथिं माइखौ सौनाया बिथिं सौवो आरो नै काटिं खालामनाया बेयाव खालामो नै बेयावनो लाबोनानै
cutting नै दायो जों माइ खालि खांखांनानै न'निफ्राय ओंखारबोनानै टाउनाव हाबफैबाय आरो दा जों टाउनना बेबायदि आरो नै हाइवेआ बेनो नेसनेल हाइवे नैबे डिपुआव हाबगोन आरो जों नै बे डिपुआव थाव सोगोन बेनिफ्राय जोंना बेजों हाबलांगासिगोन आरो दायो जोंनि लामाया बे आरो ओमफ्राय बैयो जाबाय शपिं मल भिमार्ट बैयो भिमार्ट शपिं हल इयो आरो हटेलाव सालांगोन सालांनानै थांसिगोन आरो हा बबे दानि हटेलाव सालांसै आरो जों हटेलाव हाबबाय नै मा जागोन दालाय मिस्टि जानोसै पेटिस जानोसै आरो पेटिस नै मिस्टि लाबोनि पेटिस दे पेटिस आरो नोंथ' दहाय सिंग्रा नामा जानो होनना बुंदोंमोन ना है जाया ओरैनोसै पेटिस नै सब्जी ना कुनी तू कौन पेटिस पानी दे ता जाग्रोनोसै आरो जानानै जाबालै जाबाय था मानि गोथाव ना गाव संनो रोंनायबाथ' बासि जागौमोन ना जों साथा लोंनानै ओंखारबोबाय साहा गय जानानै ओंखारनानै थांसिगोन आरो दानो गारिखौ लांसै मोनाबायबो हरबो जाबाय खैथा टाइम 8टायानो जानोसै नै 7:45 जाबाय जों दायो थांबाय थानोसै न'आव नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बाय दिनैनि थाखाय बाय बाय थेंक इउ बाय बाय